Good morning everyone. दिनैथ' मुलुगनां आबहावा सान बयबो मिथिखायो। बेबायदिनो जोंहाबो कलेजाव फालिगोन। नै आं दा सफैबाय, रावबो गैथ'आ। जेब्ला आङो कलेजाव फैनो देलायो अब्ला देलायखांजोबनानै आङो नटिस नायदोंमोन। नटिसाव बिफां बिहरनाय नुनानै आङो हाखु दाखु जानानै न'नि साखाथियाव बिफां फुलिफोर दं नामा नायथिंलाबायदोंमोन, नाथाय मोनासै। ओमफ्राय ओरैबायदि मोनसे फानि ममेन्ट जानानै होदों। आङो बिफांखौ गाहायाव माने हायाव न' खाथियाव नागिरलाबायबाबो मोनासै, खिन्थु आं मायाव मोन्दों, गोजौआव बिफां फांसे मोन्दों। बे बिफाङा मा मिथिगौ? गय बिफांनि बे गांखं थाया होमबा बिलाइफोरना, बेयाव थाइजौआ सिरिनानै थाबथानानै रज'नानै थांनानै दंमोन आरो। बेखौ आङो हानबाय। नै नायलाय माबायदि। बेनो नै बिफाङा। रोदायानो बारा मोजां नङा, हा मोनैखायनो। गोजौआवसो थांनाय नालाय, हायावबाबो रोदाया मोजां जासिगौमोन बेयो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै आमलाइ बिफां फांसे 50 रुपिसनि टाउनाव लाफाबाय आङो। दा आमलाइजों थाइजौजों फांनै जाबाय। बेखौनो गायलांसै इनभाइरनमेन्ट डेनि मुङाव। आंना एक्टरा थाइगिर बिफां फांनै लाबोदों, बिराद गिदिर गिदिर। सबसे साबसिन बिफां लाबोबाय बियो। जाबाय। खिन्थु जों मोनजालांना मोनजालांलाथाय बे बिफांखौ। फांबेसे? फांनै। ओमफ्राय बायनाय ना न'नि? बियो औ बायनाय। आं बुजिया। बायनाय? बायलायबावदों। बिराद मोजां। मोजां ना? नै दा अर्जुन बिफां गायनोसै। इनभाइरनमेन्ट डेनि थाखाय गायदों, मिथिया नामा? अर्जुन बिफां इनभाइरनमेन्ट डेनि गायबाय आंहा। नोंसोरबो गायदो, सोरबा सोरबा गायखांबाय जानांगौ। बिफां गायफ्लानानै हिनजाव फोथायनाय दं फेसबुकआव। आयै खोनाजोब्बाय मानो बिदि होदे। दायो आं थाइजौखौबो गायबाय, बेनिफ्राय लोगोफोराबो गोबां गुबुन गुबुन बिफांफोरखौ गायबाय। आं माखासेखौ भिडिअ लानाय जायासै। बेनिफ्राय जों दा हाग्राखौ फुनानै लाग्रोबाय। हाग्राखौ फुखांनानै फोसाबखांनानै बिबार गायनोसै। नै जोंना साराबो बिराद मोजां मावफाबाय। अखा हाबाय थानायखाय बिराद हाग्रा जानानै दं नै। गायै गायखांजोब्बाय, दा जोबथाबाय। ओमफ्राय फैबाय, ससे थाबायबाय, बैयाव बास गाखोनोसै ससेयाव। बाय बाय। आर्टिस्ट मालाबा भिडिअ होगोन आं बिनि आखिनायखौ। बिराद मोजां मोजां आखियो। कमिसन वार्क ना मावो दा? कमिसन मावो। सोरबाफोर कापोल्स फट' बा सेल्फ फट' आखिहोनो गोसो दंबा हरनो हागोन। बिथाङा बिराद मोजां आखियो, सेम टु सेम आखिनो हायो। कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आं दा। बाय बाय।